गिनाय बायदि गिदिर बेराम बे मुलुगाव गैया आरो गोहो बादि मोजां मुलै बे मुलुगाव गैया। दावहायाव ओंखारदोंब्ला गावखौ सन्देह खालामनानै गिनो नाङा। जिंगा दासि जायनि खोमसि अख्राङा गोबावजों बुस्राङो बिनि सोराङा 2 फान बारा जायो। बिनिखायनो नों गावनि मावनायनि सायाव फोथाय आरो नों मावलांबाय था। फैबाय जेब्ला बे फैलाव मुलुगाव माबा मोनसे मावनानै थां। सुबुंफोरा नोंनि बाथ्राखौ नङा नोंनि सोरजिनायखौसो गोसोआव लाखियो। गोबां नायबाय नों गुबुननि मोजां गाज्रिखौ खेबसे गावनि सिङाव हाबनानै नाय। गुबुननि गोरोन्थिखौ दानाय, गुबुननि मावनायखौ दानाय। बिनि सोलाय गावनि मावनायखौ नाय। नों मा मावखो आरो नोंहा मा मावनो दंबावो। गोसोआव लाखि बांद्राय बुंग्रा मानसिया जेबो मावनो हाया आरो जाय मावनानै दिन्थियो बे मानसिया बांद्राय खोथा बुङा। साक्सेसखौ नांथारगौ। बे सोदोबा जाय सानखालि नोंनि सोलेरनि रोदा रोदा खारगोन बै सानखालि नोंखौ उइनार जानायनिफ्राय रावबो हमथानो हानाय नङा। देरहासारनाया बै खामानिखौ मावोब्लासो मोनो जाय खामानिखौ जों मावनो गोसो जाया। 10 रां जुदि नों सोरबा बिबायारिनो हरोब्ला 10 बार सानगोन, नाथाय 10 रांनि सिखर बायनानै जानोब्ला 1 बारबो साननाय नङा। बिबायारिनो होनाय 10 राङादि सोरनिबा उदैनि उखैनायखौ सुफुंगोन आरो नोंनि 10 रांनि सिखरादि नोंनि जिउनि सुथुर। नों बे बाथ्राखौबो साननो रोंलिया। मोजां खामानियाव जों रां खरसा खालामनो बायो आरो जों गाज्रि खामानियाव रां बाहायो। बेनिखायनो जों जौगानो हाया। जुदि नों सानसेयाव बिजाबनि 10 बिलाइ फरायो अब्ला नों बोसोरसेयाव 30 ता बिजाब फरायनो हागोन। जुदि नों सानसेयाव 100 रां जमा दोनोब्ला बोसोराव 36,500 रां जमा खालामनो हागोन। जुदि नों सानसेयाव गावखौ 1% सोलायोब्ला नों गावखौ बोसोराव 37% सोलायनो हागोन। थारखौ माव आरो साननानै माव। दिनै नों जा मावगोन बिनि फिथाइखौ नों गाबोन मोनजागोन। बे मोनबा बाथ्राखौ अराय गोसोआव लाखि। सानफ्रोमबो फुङाव बे मोनबा बाथ्राखौ नों गावनि सिगाङाव बुं। 1. दिनैनि साना आंनि सान। 2. आं दिनै माबा मोनसे गोदान सोलोंथारगोन। 3. आंहा गावनि सायाव फोथायनाय दं, थारैनो आं देरहागोन। 4. आं गासिबो खामानिखौनो मावनो हायो। आरो 5यानो जाबाय इसोरआ आंजों लोगोआव दं। नों बे मोनबा बाथ्राखौल' सानफ्रोमबो फुङाव गावनि सिगाङाव बुं आरो जेब्ला नोंनि थुलुंगाया बायगोन नों गावनि सिगाङाव बुं। लामाखौबो सिनाय हायो, आं दावबायनोबो रोंगौ। आं अरसो, नांगौ समाव जोंखांनोबो रोंगौ आरो आं खामग्लिहोनोबो हागौ। आंखौ ममबाति दासान्दि खामग्लिनानै जोबलांनाय। आं सानसो हाबनानै ओंखारनोबो रोंगौ। आं बे मुलुगाव माबा मोनसे मावलांथारगोन जेन आंनि रेगा थालाङो। जाय हेंथा हेंसिजों नाख्रेबनानै देरबोदों बेखौ खैफोदाबो मोजाङैनो सिनाय हाखायो। भिडिअनि जोबथारनायाव बेखौनो बुंगोन दि आंनि बुंनाय रावफोरा जुदि नोंनि गोसोखौ बिलिरनो हादोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे आंनि बुंनाय रावफोरा गुबुननावबो सहैनो हायो। आरो जुदि नोंनि गोसोआव बिदि साननाय फैयोब्ला बे भिडिअखौ नायनानै आं आंनि जिउआव जेबो सोलायनाय लाबोनो हानाय नङा, अब्ला भिडिअखौ डिसलाइक मारिनानै थां। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।